खामानि मावग्राफ्रा नै हाख'थाराखै बे ओमफ्राय नै बे माबा गुदाम गाइखेर नै मा जाखो बुरिया माथो मा लालसो नामा लालसो आइयो लालसो नोंसिना नोंनालाय मा बुस्थु माथो दिनैसो माथो एसे आलदालाय होथारदों गोथावदा बिमायाबो माने खै मोनबेसे लाखो हाबायलै एसे नांदबलायबायसो माथो सेहेरायानो गोजाबो जाथाराखैलै बरिया सायथ्राखै हाबावगोन आरोबाव नंगौ मस Good morning to everyone. Welcome to back my Raju Donasti YouTube channel. आं गासिखौबो राजु धनस्ति YouTube चेनेलाव गासिखौबो दिनै गोदान भिडिअनि गासिखौबो बरायना लालायबाय आङो दायो मोनसे जायगायाव नै थांनो नागिरदों जोंहा दिनै न'आव मोनसे प्रग्राम लादों बेखौ एसे खोन्थालांगोन आङो दायो आं फार्स्ट टाइम थांगोरनोसै मोनसे जायगायावहाय मोनसे बुस्थु लायनो आरो मा बुस्थु लायगोन आङो दाहाय जायगायाव मोनहैबासो एसे खोन्थागोन नोंथांमोन आंजों थाफाबाय थाबानो जाबाय बे बुस्थुखौ माने अबाव मोनगोनथाय आंबो मोजां मिथिया दायो एसे गोजानावबो थांनो हागौ जोंनि बेनिफ्राय आंनि न'निफ्राय खमसे खम 15 किल'मिटारनि गोजानावबो आं मोनहैनो हागौ आरो दायो आं एसे एनै कन्टेक्ट खालामसो थांनांसिगोन मानो होनना बुङोबा जायगायावबो मोना नालाय बे बुस्थुखौ मोनोमोननो आरोना जायगायावबो मोनोमोन खिन्थु माने दायो मा जाहैबाय दिनैहाय माने मोना जाहैबाय दिनै आरो देवबारबो जोंहा न'आव बिदिनो माने मोनसे प्रग्राम दं बे प्रग्रामखौबो आङो खोन्थागोन दायो जाय बुस्थुखौ जों लायनो नागिरदों बे बुस्थुखौ आङो थांगोरनोसै नोंथांमोना थांफाबाय थादोलाय आरो बिराद गोबाव जाबायमोन आङो इदि ब्लग लाबोयैया दिनै नै फैलायबाय गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव दिनै आङो भिडिअखौ न'निफ्रायनो स्टार्ट खालामगोन आरो न'निफ्रायनो जागायगोन आङो एसे भिडिअआ एसे दिनै बिराद गोलाव जानो हागौ मानो होनबा जोंहा न'आव एसे खामानि दं नालाय माखासे रायजोफोरबो फैगोन आरो एसे जानाय लोंनाय आइटेमबो बानायदों आरो बिथांमोननो ओमफ्राय आङो जेनेबा थांग्रोनोसै नङा होमबा बोथोराबो जाबायदि गाज्रिनि अखा हाहां दासो अखा हानानै थांखांबाय ओंखायनो आं मा मिथिबायना थांग्रोनोसै आरो आंना देहायाबो बारा थिग नङा नै गगा मोनदों बोथोर सोलायनायखायसो ना मानायखायसोथाय गगा मोनदों आरो ओमफ्राय दायो आं मोनफैगोन ना मोनफैया मिथिथ'वा आङो बेसे गोबावजों मोनफैगोन मिथिया दायो नैबेनि कन्डिसनखौ खोन्थाग्रोनोसै आङो दिनै देलायहोगोन आरो नैबेखौहाय मिथिबायना नैखौ जों होगोन बियो एसे बोराय जाबाय नालाय बेखौ आरामसे दिनै गोदान होगोन आरो देलायहोगोन दिनै जोंहा दिनैनो फुजा खालामगोन आरो बाथौ फुजा होनना बुङोना गोदान बोसोराथ' थांबाय गोदान बोसोरखौ बिदाय हरनायजों लोगोसे गोदान बोसोरजों बरायनायजों लोगोसे नैबेखौबो गोदान बानायनांगौनो आरो ओंखायनो बेखौबो गोदान बानायनोसै दायो बाथौखौ दुमनानै आरो बिदिनो जोंहा दिनै एसे आर'ज गाबनाय लादों आरो ओंखायनो आं माने रायजोफोरनो जाहोनो लोंहोनो होननानै बुस्थु मोनसे लायनो थांनो नागिरदों आङो मा बुस्थु लायगोनथाय मा मोनगोन बेखौथ' मिथिया जोंना नै सासेया रानिबो थांफायोनो रानिया दाबो जाखायाखै नामाथाय देलायखायाखै नामा रानिया जादों जायाखै बोरो मानसियाबो दङ ओरै गैया अबाव दं मानसिया नै माथो न' सिङावबा खोमसिसो खोन्थाना मानसिखौ मादि देलायदों बियो जानो जायाखै बे मानसिया जानो जायाखै मानसिया बोरो जाबाय दा बोरो गारि साबि लाबोदो बोरो गारि साबिया बोरो नागिरदो गारि साबि बोरो जारो ओइलायनो गोजौआव दं नै गोजौआवसो दोनदों गारिफोरखौ दा लाबाय चलो थांसै चलो थौ माने गावखौ खोन्थाबाय थानांगौनो थौ सेन्देल गानगोन ना जुथा गानगोन सेन्देल गाननो ना चलो फैसा हरदोब्रा आया फैसा हराबा थांसै दायो नै जोंहा मैया दिनै हराव दानि जों दिनै हराव सालायलांबाय आं जाखांबाय नै मा ओंख्रि सबाय माने जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसेनो जाखांबाय जोङो दायो ओमफ्राय जाखांनानै फुङावनो आरो ओमफ्राय दा थांसै ओंखारबाय मा एफालिजा माबायदि माबायदि एफालिजालाय बेलाय
नोंनो थांथ' नों थांथ' इसिम थांथ' होननाय जादों चलो फैदो थांसै बोथोरा गाज्रि जोङो गारिजों होलांसै होमबा लोगोफोर माबाय थादोलाय दिनैनि गोदान भिडिअ'आव एसे खोन्थालांबाय थानोसै बेसे गोजानाव मोनो बेखौथ' मिथिया दहायसो खबर लादोंमोन खबर लानायाव बुंबाय माने जायगायाव गैथ'आनो माने बे बुस्थुआ आरोना जाग्राया ओंखायनो थांग्रोनोसै बेसे गोजानाव मोनहैयो खमसे खम जोंनि न'निफ्राय माने 10 किल'मिटारनि गोजानावबो थांनांगौ गोनांबो जानो हागौ उफाय गैया मानो होनबा नागिरनानैथ' लाबोथारनांगोन नालाय रायजोफोरनोथ' जाहोनांगोन ना ঠিক আছে চলো बिदिबा जोङो थांबाय थानोसै गारनो नायना इयान मारसै नेকি नाजाने नाजाने ना तेतेरि आं दहायनो होनखादों ना मोनाबो जानो हागौ होननानै नैयावबो बुथारोमोन जर'सै नेकी ओइ नैबे जाबाय जोंहा नोलोबारि सेन्टार आं मोनफैबाय दहायनो होनदोंमोन आङो बेयाव मोनाबो जानो हागौ बेयाव मोनाबा थांनांगोन जों गोजानाव बेनो जोंना नोलोबारि सेन्टारा नुबाय आङो फुङाव दहायनो खोन्थाखादोंमोन ना बेदर मोनाबो जानो हागौ होननानै दिनै गैया सोरबा सोरबा सिखारबावाखै नै बिदिनो खालि गैया रावबो सिखाराखै दाबो 7था जालायबाय गैया रावबो दखान खुलिया उफाय गैया नैबे थानथ' हाला बेलेगाव थांनांसिगोन एकदम ओरैबा सिद्दा लांसै जों एबार अबाव मोनो नागिरलांबाय थानोसै थांबाय थादोलाय आरोबाव जों नै आरो थांबावसैलाय बे जायगायावथ' गैया नोलोबारि जायगायावथ' गैयानो दायो अबाव मोनगोन बेखौथ' मिथिनो रोंला जायखिया लामा नागिरलांबाय थानोसै फैयै जों दायो अबाव मोनफैखो मुरिकेम हाथाय मोनफैबाय नै नानि अबाव मोनफैखो होनदों मुरिकेम हाथाय मा मोनफैखो फैयै जों नै दायो मुरिकेमावसो मोनफैबाय जोंनि न'निफ्राय खमसे खम बिराद गोजान जाबाय बियो 10 किल'मिटारनि खाथियाव जाबाय ओमफ्राय फैदो थांसै बै अमाखौ बै बेदरखौ बेयावसो नुदों आङो फै थांसै ओइ गोजानावसो दं बेदरा ओइ सावगासिनोसो चलो सिगां जा थाबाय एथ' गोजानावसो मोनफैया जों बेदरखौ दाना बेदर लायनोसै दखान खुलिले ना खुलिले आच्छा जों एबार थांसै बेदर लायनो बेसे गोजानाव मोनफैगोन जोङो हा गोजान मोनफैबाय ना बे जाहैबाय जोंहा नै देवबार हाथाय बियो मुरिकेम देवबार हाथायाव फैसाखौ मोनलै मोजांला फैसाखौ मायदि लादों नोंनालाय हरलाय बोरै फैसाया ओइ सेमाखै दावना बोरै फैसा मायदि लादों नोंबोरलाय बेदाव नालै सेमाखौ है थेबा थैद सोला नै आयौ अमाया माफा गिदिरलै है बाबा आयौ जानोसो गिलायलांलाय बिदि अमाखौ बाला आयौ माफा गिदिरलै बाला अमाया फाग्ला अमा लांफैनो नामा गिदिरथार अमा गिदिर माथो बाला बेदरा फाग्लासो इमान गोजानावसो मोनफैबाय जोङो खमसे खम न'निफ्राय ओरैजाय मासे हख्लायबावबायसो नै दाना लानोसै जोङो ओजा मुरिकेमावसो दै 10 किल'मिटार गोजाननिफ्राय फैनानैसो मोनफैबाय जोङो खोन्थाबायना आङो बे जाहैबाय जोंहा देवबार हाथाया दा एसे दाथ' जास्ट स्टार्टिंसो नालाय मानसि जाथ'वाखै आरो लागाव नै खालि हाथाया आं दायो बेदरखौ लागोनसै ओमफ्राय खोन्थानोसै नङा होमबा ना आङो लाबाय एबार बेदरखौ नै थफ्लायनायल' जाबाय बे नै एकदम बेदर गोदाग्राफ्रा लागाव मानसिफ्रा सिनायनाय बायदि मोनखादां मासरुम नायबाथ' अमा जाख्रुरा बायदि नुथारा माथो नै ओरैजाय सोरनि अमाया मालिका सोरनि जोंनि मा फिसिनायब्रा मा होनानै होनानै फिसिनाय अफ्रि गुन्दै ना बिसोर जाहैबाय कुसथिलि गामिनिलै जोङो दायो लाबाय थांसै थ'दान फैदो लाबायना फैदा चलो बिराद गोजानावसो लांफैनांगौ जोंना बेदरखौ खाथियाव मोना नालाय एबार जोङो थांफिनसै खोन्थालांबाय थानोसै नङा होमबा नै अमा गाबगासिनो आरो बुथारबावदों खोमा जोङो दायो लाबाय लाखांनानै एबार न'आव फारसे थांसै बेसे गोबाव लायो बेखौथ' मिथिला जायखिया थांबाय थाग्रोनोसै जोंना आनिया थाबायखौनो हायाखै मा आनि मा जाखो फैदो हा बै मेथाइ एसे मोनजागोन मेथाइ एसे मोनजागोन आरो दोनग्रोनोसै
जोंहानि गारियावनो होनोमोन जों ओइ एबार न' आंनिया मा जानो नागिरदोंमोन रुटि मोनजादिया ना बेरे फुं जानायखाय बानायाखैलै मालाय ना दासो फुं जादों नालाय दासो खुलिदों दखानिफ्रानो ओंखायनो मोनजायासै आंनिया रुटि जों एबार थांसै एबार न' फारसे थांफिनसै न'आवथ' बिराद खामानि थाबाय नालाय बेखौनो एसे खोन्थाबाय आं दहाय एसे जों बेदरखौ लायगोन महा गोजानाव जोंनिफ्राय माने गोजानानो बिराद गोजान जायो जोंनिफ्राय माने 12 किल'मिटारनि गोजानाव जायो बे गोजाना ओमफ्राय दायो थांफिनसैलाय थांनानै ओमफ्राय न'आव फारसे थांनानै एसे खोन्थाहैफिनसै आंनि गाखोबाय ना चलो फैयै फैयै 1 घन्टा फुरा लाबाय जों 7टायाव थांदोंमोन 7टा 8टा 9टा 2 घन्टा लाबाय न'सिम मोनफैफिननो नै दायो आं न' मोनफैबाय न'आव हाबनोसै जोंनि हाबनाय लामाखौबो एसे खोन्थालांसै आं नै आयाब जोंना लामाया गुसेबलै एसे नायनानैसो सोनांगौ जायो जामेला मोनफैबाय नै दायो न' फारसे एबार आं दायो गारिखौ अबाव सोना दोननांगोन आयै हाब्रु जाजोब्बाय मा जाबावनो जाखोलै मोनफैबाय बेफोर औवाफोरखौबो जाला मोनला बारनो मोनानो दायो मा खालामनांगौ दा ओइ आनि औवाफोरखौ जाला मोनला बारनो मोनानो गानाङा फानदोल' फैदोल' बेखौ गानो मोना दै बारनो मोनानो नाय औवाफ्रा मानसिफ्रा फैहांबायानो बेदर लायदोंमोन जोङो 2 घन्टा लाबाय बेदरखौनो गैया मोना नागिरनानै मा जानो दा अखायाव नै अबे जिरायगोन दहाय खोन्थादों आं नै बाथौखौ फुबाय दायो अलरेडि ओमफ्राय ओरैजाय बानायगासिनो दं नै गायसिगोन आरो दिनैनिफ्राय माने गोदान जासिगोनलै जोंना बाथौआ नै ओरैजाय रेडि जाहांबाय आरो एबार बेदरखौ बख'नोसै नैबेनोमोन बेदरा आयौ ओरैजायसो दोननांगोन ना बेदरखौ 2 घन्टा फाक्का हाबजोबनायलै जोंना अखा एसे हाबानो एसे हाब्रु जानो नागिरो बिराद जारला जायगाफ्रानो उफाय गैया दा मा खालामनो खोन्थाबाय एसे ओरैजाय अबाव सं नै इयावसो माथो मा संखोब्रा इयावलाय मा संखो हा इयाव मा संदों सबाय रुदों सबाय ओमफ्राय नै जे मटर नै खारैया रेडि जाहांबायानो नैबे ओमफ्राय अमा बेदरा नै दोनफैबाय आङो मटरा जागोन बे भाजा जागोन बायदि मोनदां जानाय नंला हैद गुजुनाया जाला माबायदि रुदों एसे खोन्थानि ओइ माथो दै गोजासो जाथ'वाखै माने सबाय होथ'वाखै एसे खोन्थाबाय दायो ओमफ्राय बाथौ दुमनायखौबो एसे खोन्थाबावनोसै ओमफ्राय आर'ज गाबगोन नालाय बेखौबो एसे खोन्थाबावनोसै ओमफ्राय रायजोफ्रा बेसे बुरजा फैयो बेखौबो एसे आं खोन्थागोन दायो ओमफ्राय आंथ' खोन्थाखाबाय आर'ज गाबनायखौबो एसे खोन्थानोसै होननानै माने बेदरखौ लायबाय 2 घन्टा पाक्का लाबाय 7टायाव थांदोंमोन आङो 7टा 8टा 9टा दा 9टायावसो मोनफैबाय ओरैबायदि गोजानाव नङा होमबा ठीक आसे लोगोफोर दासो स्टार्टिं जादों मानसिफ्रा दासो मोनफैबाय एबार बाथौ दुमनायखौबो एसे खोन्थालांसै ओमफ्राय आर'ज खन्नायखौबो एसे खोन्थालांसै बेसे बुरजा मानसि फैयो बेखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै आङो नोंथांमोना लाइनाव थाफाबाय थाबानो जाबाय ओइ जायगाखौ मोजां नुदों माथो ओइखौ मा होनो लिसु बिबार बारदोंलै इयो जेलेनिफ्राय बायदि फानदोंमोन नालाय बेखौ मानो फानो हिनजाव जाबाय बे हौवा जाबाय फाननाया बुरि जाबाय खाथबनाया बुरि खाथबनाया बुरि ओमफ्राय बे खाथबनाया बुरि जाबाय ओमफ्राय खाथबालासिनोबो दोनो दा थुनायाव खाथबा मोनसे खाथबगोन मोनसे खाथबनाय जायो मोनसे बे बोराय बे बुरि जासिगोन खाथबनाया बुरि खानाय फिथर खानाय खानाय फिथर खानाय आदसा बिदिबो थायो खानाया जानला नङा जानला नङा ना ओरै खानानै खेबसे बोनानै फिथर गनांगौ माने बिदि आरो खानाय फिथराव खनसे गनांगौ माने बिदि आरो खालायना ओरै खानायाव खेबसेनो गेवनांगौ माने खेवबाथाय बिदि आरो माखासे नेम दं ना एबार रेडि जाहांबाय नै सासे बिबार माला सुगासिनो ओरैजाय रेडि जाबाय बाथौ दुमनायखौ खोन्थासै नोंसोरनो बाथौ दुमग्राफ्रा बाथौ दुमखांबाय ना दा एसे जादों
जादु मन्थ्र दंबायना रायफोनाय ओमफ्राय नैबे अपारेसन मेना बेलै बिराद जेरावबो रोंखा राखाथार बिसोर न' लुनाय दाउ अपारेसन खालामनाय मा खालामनाय खोन्थाबाय थाखायो आं बिसोरो एक नाम्बार नांगौबा लांफैनो हागोन ओमफ्राय नै फुजानिया गासैबो रेडि जाजोब्बाय दहाय ओमफ्राय बाथौखौ जे माबादोंमोन ना बेखौ एसे लिरजोबदोब्रा आया एसे साफा जानायनि नुदों नै जोंना आया ओमफ्राय बाथौ लिरबाय जाबायानोसै आरो नै दहायो जायाखैमोन ना एसे खोन्थानो र' अखा हागोन होननानै बिदि खोब्बायलै नै बारा थिग जादिया बुस्थुआ नुदोंना साफा जानाय जायाखै जोंना बाथौआ नायदो नायनानै बुंहरदो ओमफ्राय ओरैजायबो दाय होगोन मोनसे ओरैजायखौ मा होनोलै बिसहरि अ बे फोथारनाय बे थारनाय ओमफ्राय बैयावसो जोंना बिसहरिया बेखौ एसे खोन्थानोसै बारा बिनि सायावबो नलेज गैया नालाय एसे दासो लाहांदां बेखौलाय मा बुस्थु बेलाय माबा दिरुं बिबार माला जोंना मेन गुरुआ सोरब्रा बिसोर नामा ना बिसो मेन गुरु फैयाखै अखा हानानै डिस्टार्ब खालामनाय जायगा आयु बिराद लेथ्रा जाबाय अखा हानानै केमेरा स्टेन्ड लायनो र' आङो केमेरा स्टेन्ड लानानै आरामसे मानोसै नै एकदम खाम सिफुं गासिबो लाबोजोबबाय नै सिफुं दामनाय देलाय देलाय सोरोंगौ देलाय दामलाय नायनां देलाय दामलाय सोरना दामलाय रोङा देलाय दे बिदिल' नै इसोरो एखेबारे संनायाव जगार होग्रा जगालि दै बिसोर सानैया सासे नै सबाय माबाया होनदों ओंख्रिया आंखौ माने जोबाबो सिखारो नङा ना मा होनदों इयो जाहोनानै संनाय जाहोनोनो माने जोबाबो सिखारनाय नङा नोङो ओरैबायदि गोथाव संनाय होदों जोंना मादैया नैबे ओमफ्राय दाउ लकेल दाउ ओमफ्राय नैबेयो सबाय नै बे बाथोन माबा देग्रा मस्ला देग्रा ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर सायग्रा नै मानोसो नायदों नामा माबा नायदों नोंसोरो संनाय खावनायखौ नायगासिनो ओंखाम उखैबाय नामा नोंसोरो उखैथ'वाखैना दानो मोनजाथ'वाना आरो दै दसे थाबावनांगौ नोंसोरो जोङो दायो आर'ज लासिगोन आरो बेखौसो खोन्थालांसै नोंथांमोना नायलांबाय थादो आर'ज लानायखौ बिबार गेलेला दहाय आफा आंहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नै दिनै 2024 मायथाइनि गोदान बोसोर बैसाग दाननि 15 अक्ट' देवबार गोजोन फुंबिलि समाव गामिनि आइ आफा रायजो राजाखौ साखि लानानै राजु बसुमतारिया गोदान बाथौ दुमदों आफा इसोर गोदान बाथौ दुमनानै मान बावदो आफा इसोर रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर गावनि न'खरनि मोजांनि थाखाय दिनै आर'ज गाबनो हांख्रायनानै लिंहरनानै लाबोदो दिनैनि आर'ज गाबनायखौ आफा इसोरा जाफुंसार होनांगोन आरो रायफोद गुरु रायफोदनायफोरखौबो थथ' थाथा खालामालासिनो आफा इसोर बोराइ बाथौनाव जाफुंसार होनांगोन जै खालामनांगोन मोनसे बुंफालांदो सानैबो अहम गायनोसै बिबार बिलाइ फिथाइ अनसाय फैदो दे आफा
जोंखो नोंलाय आय' आफा मैदेरा गाबो अदाल गुदियाव सुबुङा गाबो नों आफानि सेराव मानो मोनै गोरबायसो ओइ हाबदे र' सिगां थांगोन आं इसोर उनाव फैगोन एबार बाथौ आर'ज गाबखांनानै एसे जानाय लोंनायखौ एसे खोन्थानोसै आं सोर माबायदि जादों लोंदों बोरो नै मानसिफ्रा नै लाइनाव सोरबा मा जादों मा लोंदों फात्ता मोनालै रावखौबो राव खामानि मावग्राफ्रा नै हाख'थाराखै बे ओमफ्राय नै बे माबा गुदाम गाइखेर नै मा जाखो बुरिया माथो मा लालसो नामा लालसो आइयो लालसो नोंसिना नोंनालाय मा बुस्थु माथो दिनैसो माथो नायसै आलदालाय सोरबा नै जानायाव मुखुब बारे ओमफ्राय ओरैजाय इन्टारेस्टिं आरो ना एसे खोन्थानोसै आङो जोंहा माने बिराद गेदेर गेदेर मानसिफोरा ओंखाम जादों सबाय रानदों सोरबाबा नै मा जाखो फंबाय ओंखाम जादों मा ओंख्रि मोनजाखो नोंसोरो गोथाव जादों जायाखै जादों जोंनाव माने टेबोलनिबोथ' एभेलेबेल गैया नालाय ओंखायनो नै बिदि बलाबायनाय जाबाय मा फैसालाय मा उलसियां बिदि ओंखाम जानाय नुफेराखैमोनलां जायगा थोआखै नै उन सिगां जादों बिसोरो फैलायबाय बा बेबो माथो बेबो जादों ओंख्रि नांबावगौ ओइ नों बेदर जायाखै दा जाना नै बिसोरो रानग्रा बिसोरो नै मेनाजासो नायग्रा ओरैनो मानसिफ्रा फैबा जानाय लोंनाया मुखुब आर'ज गाबखांनायनि आरो
गोबा इनोमोन दहायो होगासिनो ना होथारदों गोथावथार जुमायाबो माने खैमोन बेसे लाखो हाबायलै एसे नांदबलायबायसो नांदबलायबायसो माथो सेहेरानो गोजाबो जाथाराखैलै बरिया सायथ्राखै सायथ्राखै हाबावगोन आरोबाव हागोन नंगौ मस मस जोंनि खोन्थानि सोरबा सोरबा जानोबो सिंगा जानो खोमा हनै ओंखाम जानो जाखो नोंसोरो जाखांबाय आनैलाय माला दा जागोन नोंलाय बे जाहैबाय एकदम जोंहानि खामानि मावग्रा मेन बिसोर दिनैनि खामानि मावग्राया ओंखाम संग्रा ओंख्रि संग्राया रुवाथि नङा माने एसे जाग्राफोरखौ एसे खोन्थानोसै आरो गिदिर हाबनानै ओरै लास्टआव नै मा जादोंलै मानसिफ्रा आयौ मा होनदों दाउल' मालै बेलाय ए दख'ना गानबा ओंखाम जानो हाया मानो मा जायो दख'ना गानबा नांथायो ए दख'ना गानबा मानो ओंखाम जानो हायानो नांथायो नोंसोर हागोन हाया दख'ना गाननानै ओंखाम जानो हायामोन ओमफ्राय हानांगौ जाबाय नै सबाइ ओंख्रि संग्राया होनना बे सबाइ ओंख्रि संग्राया दहाय मादैया होनदोंमोन जोबाबो सिखारनाय नङा नों होननानै खिन्थु एसे कमप्लेन जादों संख्रि खम जादों आंनि थाखाय ओइ बुरै हाउ आर इउ ओंखाम ओंख्रि जादों सोर राजु राजु मोननाव आयै हाबाब राजु मोननाव ओंखाम ओंख्रि जादों गोथाव जादों जायाखै माया सबाया ओंख्रिया ओइलायथ' माथो आं होनदोंना दहायो ओमफ्राय ओरैजाय खोन्थाबाय नै सोरबा माबायदि जादोंथाय एसे खोन्थानि र' ओमफ्राय मा नोंस्रा गोजांदों ना माखो जाखो बेराय जाखांबाय गोजांदों मानसि गरमनानै मानसिया थानो हायैसो मा अरसायगासिनो नै गोजांदों ओमफ्राय बे सासे मा जाखो हाथाय गैयिनि गय खावखो ना माखो नों जानो हाला गय जानो हाला आयौ बिदिसो होमबा माथो नै हाथायानो माथो मोजांलाय माथो गासिबो हाथाय दंजोबथारो बुजियाखैमोन ना आयै हाबाबो हेल' लोगोफोर आं नोंथांमोननो जा हायो दिनै जोंनि न'आवनो माखासे गोदान बोसोरनि बाथौ दुमनाय आरो बोराइ बाथौखौ बुखुनानै गोदान बाथौ दुमनानै माखासे माखासे माने आर'ज गाबनाय आरो माखासे फोथारनाय बेखौबो एसे नोंथांमोननो खोन्थाबाय बेनो जाबाय आंनि मेन न'आ दहायनिफ्राय आं एसे खोन्थाबाय सुद लानानै आरो फुंनिफ्राय आङो जायो एसे खोन्थाबाय ओमफ्राय सोरनिबा जानाय लोंनायखौबो आं एसे खोन्थाबाय माने सारिगिदिं आं दिनै आंनि न'नि माखासे बेखौ खोन्थाबाय जाहाथे नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो थांसै नै मादैया आलासि फैलायबाय होलांथारबाय नै एकदम गोलैहांनो अखायाबो माने जाबायदि हाना होबाय उफाय गैया मा खालामनो बे जाबाय माने बोथोरारि दा जेनेबा मा जाहैबाय माने दैज्लांबो खाथि जाबाय नालाय ओंखायनो बोथोराथ' एसे गाज्रि जाखासिगोन नङा होमबा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोजां मोनखो गाज्रि मोनखो आंथ' बेखौ बुंनो रोंला जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों बा दिनैसिम आंखौ माने दिनैसिम अनसायबोगासिनो दङ बिथांमोनखौ जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनदों आरो दिनैसिम माने आंखौ अनसायबोगासिनो दङ फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा दिनैबो आं मोनसे नोंथांमोननो गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननो जा दिन्थिबाय बे माने आंनि न'निनो थासारि आरोना दिनैहाय बेखौ एसे खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा आरो लाजासे जुदि सोरबाफ्रा जुदि फेसबुकआव नायदोंबा फेसबुकआव हाजासे शेयार खालाम आरो फल' खालाम आरो इउटुबाव दिनैसिम सोरबाफ्रा जुदि नायनानै जुदि साबसक्राइब खालामाखैबा जुदि आंनि चेनेलखौ नोंथांमोना
साबस्क्राइब खालामदो जाहाथे आं बिदिनो मोजां मोजां माने कन्टेन्ट लाना फैबाय थानो हायो बेखिनिखौनो आङो दिनै दिन्थिबाय नोंथांमोननो नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव निस्सय लिरना हरदो अके लोगोफोर बिदिबा बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय आं बेखिनिखौनो नोंथांमोननो खोन्थानानै दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय अके बाय बाय